আপোনালোকে আজি দেখিছে যে আমাৰ নমিনেশ্যন মনোনয়ন পত্ৰ ইয়াত দাখিল কৰা হ'ল আৰু এই মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰা সময়ত ইমান যে মানুহ আহিছে আপোনালোকে দেখিছে আৰু ইয়াতে আজি জইনিং কৰিবলৈ আহিছে ইয়াতে আছে এটা টাউন ওদালগুৰি ভৈৰৱকুণ্ড ব্লকৰ সমষ্টিৰ আন্দাৰতে গতিকে এইটো কি কয় ইয়াৰ জৰিয়তে এইটোৱে দেখা দিয়ে বা এইটোৱে কয় যে এইটোৱে কয় ৰাইজৰ আগত যে আমি আপোনালোকৰ আপোনালোকৰ লগত আছো আৰু আগন্তুক যিটো নেকি 22 তাৰিখত ইলেকশ্যন হ'ব এই ফুটক ইউপিপিএলক ভোট দি জয়যুক্ত কৰিম ইয়াতে আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে ইয়াতে অসমীয়া আছে ইয়াতে বাঙালী আছে ইয়াতে গোৰ্খা মানুহবিলাক আছে ইয়াতে বড়ো মানুহবিলাক আছে আজি বিটিআৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী আগবাঢ়ি আহিছে ইয়াৰ শান্তি স্থাপন হ'ল 26টা জনগোষ্ঠীৰ যি লোকসকল আছে তেওঁলোকে বুজি পাইছে যে ইয়াতে বেলেগ পাৰ্টিক সাপোৰ্ট কৰি লাভ নাই যি পাৰ্টি আমাক আজি শান্তিত থাকিব দিছে যে আগত যে 17 বছৰত ইয়াতে মানুহবিলাক সংঘাতৰ মাজতে থাকিব লগা হৈছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যি আমাৰ পাৰস্পৰিক যে এটা মৰম স্নেহ আছিলে যি হাতামপৰীয়া আমাৰ ভাতৃত্ববোধ আছিল এইটো ছিগি গৈছিলে কিন্তু আজি এই সকলো আকৌ আমাৰ মাজত আহিল ইয়াকে বুজি পাই ইয়াতে মানুহবিলাকে আহিছে আমি কোনো এটা ৰাজনীতি কৰা নাই যি ৰাজনীতিৰ জৰিয়তে আমি মানুহবিলাকক ধৰ্ম ভিত্তিত আমি ডিভাইড কৰো এনেকা ৰাজনীতিটো আমি কৰা নাই বিটিআৰৰ আজি 26টা জনগোষ্ঠীৰ লোকসকল আছে তেওঁলোকৰ বিভিন্ন ধৰ্ম বিভিন্ন ভগৱানক তেওঁলোকে ভগৱানক তেওঁলোকে কি কলে worship কৰে তেওঁলোকে সেৱা কৰে কিন্তু তেওঁলোকক আমি ধৰ্ম ভিত্তিটো কোনো এটা আমি পাৰ্থক্য নকৰো আৰু এইটোৱে আমাৰ প্ৰিন্সিপাল গতিকে no hatred politics here we never accept hatred politics among the people আমাৰ ৰাইজৰ মাজত আমি কোনো এটা hatred politics আমি নকৰো হিন্দু মুছলিম আমি নকৰো হিন্দু খ্ৰীষ্টান আমি নকৰো আমি বিটিআৰ সকলোৱে ভাই ভাই হিচাপে আমি আগব বিচাৰিছো আৰু এইটোৱে ইউপিপিএলৰ নীতি আদৰ্শ গতিকে মানুহবিলাকে এনে এটা ৰাইজে যি আগবাঢ়ি আহিছে ইউপিপিএলৰ এটা একেবাৰে ইনডিপেন্ডেন্টলি এটা চৰকাৰ গঠন কৰিব বিচাৰাটো আজি বিপিএফে ভয় খাইছে তেওঁলোকে বেলেগ পাৰ্টিৰ লগত যোগাযোগ হলিও বেলেগ পাৰ্টিৰ লগত এলায়েন্স থাকি হলিও আমাক হাৰাব চেষ্টা কৰিছে কিন্তু বিটিআৰ ৰাইজে এনে শক্তিশালী যে তেওঁলোকে শান্তিক সাপোৰ্ট কৰিছে তেওঁলোকে কেতিয়াও ইউপিপিএলক হাৰিবলৈ নিদিয়ে গতিকে আজি মই সকলো ৰাইজক আজি এই আপোনালোকে মিডিয়াৰ জৰিয়তে আহ্বান জনাইছো যে আগন্তুক দিন আজি যিখিনি 5 বছৰ ইমান সুন্দৰ এটা শান্তি পৰিস্থিতি ইয়াতে ইষ্টাব্লিছ হৈ গ'ল আৰু 5 বছৰ যি আহিবলগীয়া দিন ইয়াতকৈ বেছি সুন্দৰ বিটিআৰ আমি গঢ়ি তুলিব লাগিব ইয়াৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠী সচেতন মহল আপোনালোকে সকলোৱে দায়িত্ব আছে ইয়াকে সকলো দায়িত্বটো লৈ পেলাই আমি আগুৱাই যাব লাগিব এইটোৱে মোৰ আহ্বান দিনে বেকে উদালগুৰি টাউন প্ৰাইমেৰী কমিটিৰ অন্তৰ্গত থানাই এৰিয়া পেনিপাই গাসै 80 सुबुं आइजो आरो हौवा मानसि खायसे बिपिएफ सापर्टारमोन खायसे बिजेपि सापर्टारमोन आरो खायसे किन्तु कुनु पार्टीजों लोब्बा गैयै बायदि जास्ट साधारन भटार बिथांमोना गासै 80 जोंनि इउपिपिएलआव जोगदान खालामबाय आं बिथांमोनखौ बरायदों बेनिफ्राय बेखे बिथांमोना जइन जानायनि कारना जाबाय जे थांनाय 5 बोसोर इउपिपिएलआ बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो जिखिनि खामानि मावदों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो खुसि जादों लोगोसे बिथांमोना नुदों जे आथिखालाव बारा इउपिपिएलनि बागै बारदों बेनिखायनो बिथांमोना एबारबो जिहेतु इउपिपिएलआ सरकार दागोन बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएलजों थायोबासो हयथ' फैगौ समाव आइबिएसआनो जा बिभिन्न स्किमफ्रानो जा बेखौ मोनगोन बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोना जोगदान खालामदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों बेनिखायनो जों बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जाहाथे इउपिपिएलनि फ्राय जिखिनि निर्देश जिखिनि डाइरेक्सन फैयो बे मथे खामानि मावगोन आरो फैगौ बैसागुनि थाखाय बिथांमोना जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरखौ बुजायनानै इउपिपिएलनि भटार जाहाथे बानायगोन आं बेखौनो खावलायदों आरो बिथांमोना बेखिनिखौ खामानि मावनो होननानैनो ओंखारबोदों बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों जे लोगोसे जों बेखौनो लादों दिनैनि बे जुगदान मैयाबो जों फ्राय 40 जनसो जुगदान खालामदोंमोन दिनै 80 जन आरो बिदिनो प्रत्येक दिनावनो जा 30 जन 40 जन 50 जन बिदि जुगदान खालामगासिनो आरो बेफोर इउपिपिएल जुगदान खालामनानै इउपिपिएलनि जनप्रियताखौ पपुलारिटिखौ फोरमायदों आरो लोगोसे बिथांमोननि जुगदाना इउपिपिएलखौ बारानिफ्राय बारा गोख्रोंसिन खालामदों बोलो गोरासिन खालामदों आरो बेनो प्रमाण होदों जे इउपिपिएलआ एबार सरकार दानो हागोन आरो प्रमद बर' बिथाङा एबारबो चिफ जागोन माने गोबां डेभलपमेन्टनि खामानिखौ मावदों 140
जा 40 समस्तिनि गेजेराव भैरबकुंड समस्तिया आसलते 2020 हालागै गासै समस्तिनिखौ बयनिख्रुइ बेकवार्डसिनमोन गारसोना दोनजानाय बायदिमोन कारण सिगां बीपीएफ सरकारा 17 बोसोर बे ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय जेबो खामानि मावाखै किन्तु जों सरकार दाखानायनि उनाव गामि ओनसोल थानाय प्राय लामाफोरखौ जों बानायजोब्बाय जों जेब्ला थांनाय बारनि इलेक्सननि थाखाय केम्पेइन खालामदों जों साइकेल सलाय जायै गोबां लामा दङ बेखौ बरमुखुलि बनगुरुं सगलैजार बेनिफ्राय ओरैहाय कुन्द्रबिल आमजुलि बेखिनि एरियानि गोबां लामाया साइकेलखौनो सलाय जायामोन किन्तु जों थांनाय सारि बोसोराव गोबां लामाखौनो बानायबाय जोंहा हयथ' सेन्ट ग्रेभेल गोलैथारि लामा होल समस्यानो हयथ' 6-7 लामा दंसै अबयसे जों बे बाथ्राखौ बुंना लायो जे जों जिखिनि लामा बानायदों गासैबो सिसिफ्रा बानायजोबनो हायाखै जानो हागौ बा पाक्का लामा बानायजोबनो हायाखै किन्तु थेवबो जों सेन्ट ग्रेभेलखौ बानायजोब्बाय आरो गोबां फिसा कालभार्टफोर होनाय जों कानेक्टिभिटि रोड कानेक्टिभिटिखौ जों गोख्रों खालामबाय आरो जायनि बिनिमय दिनै अन्तत भैरबकुंड समस्तियाव गासै ओनसोलावनो गारि हाबजोबनो हानाय जाबाय बेमार आजार जायोबा डक्टर नार्स हाबनो हानाय बा हस्पिटाल थाबैनो लांनो हानाय बिदि जाबाय जोंनि फरायसाफ्रा गावनि गामिनिफ्राय स्कुल बा कलेजहालागै इजि साइकेल सालायनाय बाइक सालायनाय थांनो हानाय जाबाय आरो अन्तत कानेक्टिभिटि गैयाब्ला जिबायदि असुबिदामोन बे असुबिदानिफ्राय बिथांमोना रैखा मोनबाय बेनि अनगायैबो गोबां जायगाफोराव जों लोंनाय दैनि बेबस्था खालामनो हादों दासिमबो खिन्थु गोबां दै लोंनायनि समस्या दंबावो बेखौ जों मावफुंनो नाजागासिनो दं आरो बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे फैगौ समफ्राव जुदि रायजोफ्रा जोंखौ आरो बेबायदि मोनसे खाबु होबावो जों भैरबकुंड समस्तिनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांजोबनो हागोन 10 बोसोर दै लोंग्रा होनायनि मन्त्रिमोन किन्तु बे 10 बोसोर बिथाङा बे भैरबकुंड ओनसोलाव जेरावबो दै लोंहोनो हायाखै बेखौ ग्यारेन्टि होनाय बिथाङा स्किम गोबां जायगायाव बानायदों किन्तु दै मोनलाङाखैमोन किन्तु जों सरकार दाखानायनि उनाव जल जीवन मिशन फैखांनानै बिनि गेजेरजों रिपेयार खालामनानैसो दै लोंनायनि बेबस्थाखौ खालामनो हादों किन्तु रिहन दैमारिया कुनु ओनसोलावनो दै लोंहोनो हायाखै बानायदों प्रजेक्ट किन्तु बिथांनि गासिबो प्रजेक्टआव फ्लपमोन जेरावबो साक्सेस जायाखैमोन बेनिखायनो बिथाङा बेखिनिखौ बुंदोंबा गाव दिनै जों साक्सेस खालामहोनानै जों रिपेयार खालामहोनानै कन्टिनिउ खालामहोनानै जिखिनि साक्सेस जादों बिनि सायाव बिथा खालामना बिथाङा आंसो बानायदों होनबा जानाय नङा गोबां जों बानायनाय लामाखौ बिथाङा आंसो बानायदों होनना बुंनानै लाजियाखै थांनाय 20 बोसोर एमएलए जानाय समाव बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखिनि जों मावनायखौ नुवाखै आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा प्रश्न खालामो गोबां जायगायावनो जे थांनाय 20 बोसोर नोंथाङा जोंनो मा होदोंमोन जोंनि गामियाव मा बानायदोंमोन बे खोथाखौ बिथाङा सोंजाबाय थादों डेभेलपखौथ' खालामखानांगोन दा जिहेतु थांनाय सरकारनि समाव जोंनि सरकार दानायनि सिगां समनि जिथु सरकार बे बर'फ्रानो दैदेनगिरि बर'फ्रानो एमएलए चिफ जादोंमोन बर'फ्रानो एमएलए जादोंमोन मन्त्रि जादोंमोन बे मन्त्रि जानाय समाव बिथाङा खामानि मावाखै बेखौ बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन नन बर'बाबो बुंनांगोन जाया मावदों जों बेखौ मावदों होनना बुंगोन जाया मावाखै बेखौ मावाखै बुंनांगोन बर' होननानै सोरबा खामानि मावखौबो जों सिरि थायोबाथ' बे जानाय नङा जों जायखौबो बुंनांगोन जुदि खामानि मावाखै आरो मावदों जों गुबुन हारिबाबो मावदों होनना बुंनांगोन बर'बाबो बुंनांगोन किन्तु बिथांमोना खामानि मावाखै जों बेखौ मावदों दा बेबायदि सोंखारिलायनाया गावनि खौसेथि गैयि होनना बुंब्ला बेखौ सानना लायबाबो गोरोन्थि जागोन जों खौसेथि दं होननानै सोरबा मावैखौबो जुदि मावदों होनना बुंब्ला जों रायजोखौथ' थगायनो हायाखै जिहेतु जों रायजोफ्रा जोंखौ बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोयो जाहाथे बिथांमोननि मोजां खामानिखौ मावथों होननानै बिथांमोनखौ सेवा खालामथों होननासो होयो किन्तु सेवा खालामनो थांनानै रायजोफोर जुदि जेबो खामानि मावो बेखौ बुंनांगोन बेखौ बुङालाबा थायोबा बे जोंनि थाखाय गोरोन्थि बे रायजो राजाफोरनि सायावसो सरकार दानाय दायिखौ बिजेपिया सरकार दानो होनबाबो हाया बिपिएफआबो दानो होनबाबो हाया इउपिएफआबो दानो हाया रायजोफ्रा सोरनो भट बांसिन होगोन बिनि सायावसो बेनिखायनो दा जोंहा साननांगौआ बेसो जे बर' रायजो राजाफ्रा बिजेपिखौ सरकार दाजानो लुगैयो ना बिपिएफखौ सरकार दाजानो लुगैयो ना इउपिएफखौ सरकार दाजानो लुगैयो दा बिपिएफखौ जों सरकार दाहोयोबाथ' थांनाय 17 बोसोर जिबायदि ओनसोलखौ बेकवार्ड खालामना गारसोनानै दोनदों बे दोनबाबो दा बेखौनो जों लुगैयो नामा दा बिजेपि सरकार दायोबा
बर'नि जिखिनि मोन्थाय दं दा नैबे काउन्सिल दाखानाय बेखिनि मोन्थायखौ बिथाङा गैया खालामगोन कारण 6 सिडिउलखौ स्क्रेप खालामनायनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बे बुस्थुखौ बिथांमोना स्क्रेप खालामनाय बाथ्रा बुंदों दा बर'फ्रा बेखौ लुगैयो नामा जुदि लुगैया होमबालाय इउ पिफोरखौ बर'ना सरकार दानो खाबु होनांगोन